दिनै आसलते जों बेखै जायफोर गार्ल स्टुडेन्ट बिथांमोना सोलोंथायाव दावगालांथों होननानै थुलुंगा होनो थाखाय मोनसे साहस होनो थाखाय जाय मेरिट जायफोर स्टुडेन्ट गार्ल स्टुडेन्ट बिथांमोननो स्कुटि होनाय जादों आरो बे भारत सरकारनि मोनसे आसनि जे आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो थाखाय उइमेन एम्पावारमेन्ट बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै मेरिट स्टुडेन्ट हिसाबैथ' बहुत दं बयस स्टुडेन्ट गार्ल स्टुडेन्ट खिन्थु दिनै गार्लसफोरखौल' टारगेट लानो होनायनि कारना जाबाय आइजोफ्रा जाहाथे जौगानो हायो गासै सुबिदायाव बाहागो लानो थाखाय सुबिदा मोनो बेनि थाखायनो बे सुबिदाखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरजों जों अन्तत' जोंनि आइजो फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै जोंनि सासनाव जोंनि समाजाव जोंनि राजखान्थि बिथिङाव गासैबो जे हौवाफोरजों समान समान बाहागो लाफानो हायो बेबायदि मोनसे पर्यायाव लाबोनो थाखाय बे थुलुंगा होनाय जादों आरो बे जोबोद मोजां जादों कारन गोबां समावनो आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालामनानै गारसोना दोननाय जायोमोन जोंनि बिमा बिफाफ्रा फिसालाफोरखौ फरायहोनाय फिसाजोफोरखौ फरायहोआमोन दिनै नैबे आसननि गेजेरजों जों बेखौनो गार्जेनफोरखौ एसे टिचिं होनो नागिरदों जे गावनि गथ'आ हौवासायानो जा हिन्जावसायानो जा गथ'आनो बेनिखायनो गासैबो समान सुबिदा होनांगौ समान मोनथाय होनांगौ आरो दावगानो थाखाय समान खाबु होनांगौ दिनै बेखौनो सिम्बल हिसाबै दिनै बे स्कुटि राननायनि गेजेरजों दिन्थिनाय जादों आरो बे आइजोफोरखौ जों बे आसननि गेजेरजों थुलुंगा होदों जाहाथे सोलोंथायाव दावगालांनो हायो बिटिआरआव फैबाय थानाय समाव माबायदि सोलोंथाइनि फारसे खामानि मावगोन सार बिटिआरआवथ' गोबां सोलोंथाइनि बिथिङाव गोबां जेंना दं बे जेंनाफोरखौ बोरैहाय हायो बोस्रांनानै जों सोलोंथाइ बिथिंखौ मोनसे परिबर्तन लाबोनायनि थाखाय खामानि मावो गिबि गिबि गोलाव सम संग्राम खालामनो दिनै गिबि गिबि गभर्नमेन्टनि सरकारनि नोंथाङा स्किम रानदों बेयाव नोंथांनि मोन्दांथिया बोरै ओरैनो संग्राम हिसाबै खामानि मावनायनि समाव जिखिनि दुखु खस्थ' बेथ' जोब्बाय जिहेतु रायजोफोर मदद दंमोन रायजोफोरनि मदद हेफाजाबाव दिनै थांनाय बोसोरनि जानुवारि 27 तारिखआव मोनसे सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि फैबाय गोजोन थासारिनि उनाव बिसायख'थिनि गेजेरजों आरो मोनसे गोदान बिबान मोनबाय आरो बे बिबान मोननानै दिनै मोनसे सरकारि बिबान लानायनि उनाव गिबि रायजो राजाफोरनो मोनसे पाब्लिक मिटिं खुंनो मोनसे खाबु मोनबाय आरो बे आंनि थाखाय मोनसे गोदान अभिगता आरो बे गोजोनथाव अभिगता बेखे मोनसे सम आंबो जिहेतु सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा दंमोन आरो बेनिखायनो बे सोलोंथाइ बिथिंनि जिथु हाबाफारि बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखे सासे फोरोंगिरि हिसाबै गावनि फरायसाफोरखौ जिबायदि दावगाजानो लुगैयो जिबायदि सोलोंथाइ बिथिङाव साक्सेस जानानै गोजौ थाखो थांजानायखौ लुगैयो बे एखे मेन्टेलिटिजों एखे सानस्रिजों दिनै बेयाव बाहागो लाफैनाय फरायसाफोर जायफ्रा स्कुटि मोनबाय बिथांमोनखौ आं एनकारेजमेन्ट होदों आरो निस्सय बिथांमोना जोंनि भबिष्यत जागोन आरो जोंनि उन समाव जोंनि साफा साफा हयथ' डक्टर इन्जिनियार साफा साफा प्रसासक एडमिनिस्ट्रेटर बिदि जाहैगोन आरो बिथांमोना बिदि जायोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन जोंनि समाज जौगागोन माखासे थाबावनाय जि इएमफोरनि डिपार्टमेन्टखौ माला रानगोन बेखौ दासिमहालागै थि खालामथाखै खिन्थु खोब समाव थाबैनो राननाय जागोन आरो इएम मोननाय मोनैजों खोथा गैया इएम मोनाबाबो जोंनि सरकारनि जि मोनफा मोनफा डिपार्टमेन्टनि बिथांमोननो चार्ज होनाय जागोन बेनिखायनो रावबो इएम मोनाबाबो दुखु थानाय नङा खारन खामानि मावनो खाबु मोनगोन सिगांनि सरकाराव खालि इएमफ्राल'सो खामानि मावनो खाबु मोनोमोन डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ खिन्थु एबार जायफोरा इएम हिसाबै दायित्व मोननाय नङाब्लाबो बिथांमोननोबो खिन्थु मोनफा मोनफा डिपार्टमेन्टनि दायित्व होनानै बिथांमोनखौ मावनो खाबु होगोन जाहाथे बिथांमोनाबो पाब्लिकजों रिलेसन मोनसे लाखिनाय खामानि मावनो हायो थेंक इउ दिनै आं बे डक्टर बानिकान्त काकति एवार्डखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बहुद दिननिफ्रायनो बे आसाखौ खालामबाय थादोंमोन स्कुटि मोननो स' दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय आं हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव 93% थादोंमोन आं अरुण'दय जुनियर कलेज टंलानिफ्राय पास आउट खालामदों आसाम सरकारखौ आं दिनै बेखौनो आं जोबोद साबायखर बावनो सानदों दिनै बेखौ आं थारैनो बुंनो हागौ जे बे हुइल्स अफ एम्पावारमेन्ट होननानै गामि गफायाव थानाय हिन्जावसाफोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद मोनसे ब्लेसिं हिसाबै प्रुभ जागोन होननानै आं सानो बेखौनो बुंनो सानो फैबाय थानाय समाव नोंथाङा मा मावनो सानो गावनि लाइफआव आं दायो प्रेजेन्टलि आसाम मेडिकेल कलेजाव एडमिसन लादों